खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ जोंनि गोदान भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे मोजां प्रडक्ट शेयार खालामनो नागिरदों। जि मोजां आरो बेयो गाव गावनि माने पिक्सार फट'फोरखौ बा नोंथांना चेनेलफोर दङब्ला इउट्युबफोर चेनेलफोर दङबा बिनि लग' लागायनानै नोंनि इउट्युबनि नामखौ लिरनानै अर्डार हरनो हायो आरो बे गस्ला बा लंपेन्ट टफि जुथा मबाइल कभार गासिबो मोनजोबगोन आरो बेवहाय। तो नोंथांमोननो जों अर्डार होनायखौ सिम्पल खिथानि। जोंनि अर्डारखौ जोंना सफैबाय गस्लाया। जों माबायदि साजायनानै अर्डार खालामदों नोंथांमोना नायलांदो। जों आनबक्सिं खालामनि। नैबावसो दं नै बुस्थुआ, बेयावसो दं। मेनुटि बेगावसो हानग्रोनांगौ बेखौ। जाखायनानै लोगोफोर नै बेनो नै सफैबाय आरो नै मा मा दङ नायनोसै र'। आं मैया बिसिखानानै नायखांबाय, बेयो होनबाबो नोंथांमोननि सिगाङाव आनबक्सिं जाबावबाय आरो बे मोनसेबाव। आं नायखांखाबाय आरो दा नै जों मायाव खालामदों होनोब्ला नैबाव नायदो नै उल्था नुयो नामाथाय बुजिबालाय ने? ओरैबा उल्था नुयो नामा? उल्था नुयोलै केमेरायाव ने? बेनो आरो नै बे एप्सआव अर्डार खालामदों जों। दा गस्लाखौ बरननो र'। बेनो नै बिराद मोजां आरो गस्लानि क्वालिटिया। दा फाइनालि लोगोफोर नै आं नोंथांमोननो खिथानोसै आरो जों माबायदि अर्डार खालामदों। गस्लानि क्वालिटिया बिराद मोजां, बरिया गस्लानि क्वालिटिया। मोजां मोनदों आं गस्लानि क्वालिटिखौ। ओमफ्राय नै जों माबायदि अर्डार खालामदों नायदो नै बिदि नै नुबायना? बेबायदि नै गस्लायाव पिक्सार लागायनानै बिदि अर्डार होनो हायो आरो नोंथांमोनाबो बे दस्राफोरनि गस्लायाव फट' गोनांफोरखौ मानो गाननो, नङा होमबा? गाव गावनि फट'फोरखौनो बिदि लागायनानै गोसोबायदि गाननो हायो आरो बिराद मोजां। र' गाननानै नायनि माबायदि नुयो खिथाहरबानो जाबाय दे। आं गाननानै देखायनोसै नोंथांमोननो। मोजां ना नै? मोजां नुदों दा नै गस्लायाव नै बिदि नै नैबे जोंना इउट्युबनि ओमफ्राय नैबे फेसबुक ओमफ्राय गाहायाव नै जोंनि इउट्युबनि नाम दं आरो बेवहाय फुलि बिराद मोजां मोनदों। गस्लानि क्वालिटिया बिराद मोजां आरो गाननो थाखाय बिराद मोजां। दा उनजोंजाय नै उनजोंजाय जेबो गैया, उनजोंजाय सिम्पोल। उनजोंजाय सिम्पोल आरो दा आं ब्लेक टि सार्टखौल' मानो गानो होनोब्ला ब्लेक टि सार्टफोरखौ आं बिराद मोजां मोनो आरो गाननो। ब्लेक टि सार्ट ओमफ्राय ब्लेक माबा सार्टफोरखौ गाननो बिराद मोजां मोनो आं। दस्रा गस्लाफोरखौ आं बारा गाना आरो गोसोमल'। नोंथांमोना आंनि भिडिअ'आव बांसिन गोसोमखौल' नुखायोना? गोसोमखौ एकदम बिराद मोजां मोनो आं गाननो। ओंखायनो अर्डार खालामबाबो बायबाबो गस्ला गोसोमखौल' बांसिन नायो आरो आं। दा लोगोफोर नोंथांमोनाबो बेबायदि बायनो गोसो दङब्ला, बेबायदि गावनि फट'खौनो लागायनानै बायनो गोसो दङब्ला जोंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय। जोंनि नाम्बारखौ डिसक्रिपसनाव मोनगोन। ओमफ्राय आं बे एप्सनि लिंकखौबो होना होखागोन। बे लिंकआव थांनानै नोंथांमोना अर्डार खालामनो हागोन आरो रोङाबा नोंथांमोना आंनाव कमेन्ट खालामनो हागोन। आंनि वाट्सएपफ्राव कमेन्ट खालामहरनो हागोन आरो माबायदि खालामनांगौ होननानै। आं मोनसे मोजां भिडिअ लाबोबावगोन बिनि थाखाय। नोंथांमोननो माबोरै खालामनांगौ नोंथांमोना गासैबो सुरुनिफ्राय लानानै फोरोंहरगोन आरो मारै खालामनांगौ होननानै। जोंना हासबेन्ड वाइफनिल' नै सानै नालाय जोंना सानैनिबो फट'फोर लागायखाबाय बेहाय। मानसिफ्रा नायगिरलायखायो बे गस्लाखौ गाननानै। मैया आङो बेरायनायदोंमोन आरो ओरैबायदि नायो माबायदि गस्ला गानखोलि बेलाय नङा खोमा नुफेरानो होननानै नै
आराम नुदोंना फट'खौ क्लियार नुयो आरो बिराद HD नुयो केमेराया नोंनि माबाया नोंनिया फट'आ क्लियार जानांगोन आरो नोंनि फट'आ क्लियारबानो बे गस्लायावबो साफायनाया मालाय क्लियार नुयो बिराद मोजां साफायना हरो आरो ओमफ्राय बे गस्लाखौ सुनायनि कन्डिशना मोननै दं आरो गोबां मानसिफ्रा आयरन होयोना बेयाव आयरन होनो मोना आरो ओमफ्राय सोरबाफोरा गोबां मानसिफ्रानो दै गुदुंजोंबो सुग्रा दङ दै गुदुंजों गस्लाखौ सुनो नाङा होनदों आरो सुबाबो दै गुसुजों सुनांगौ ओमफ्राय डिटारजेन्ट बे पाउडारफोरखौ एसे खम होनांगौ आरो पाउडारफोरखौ सोमनानै माने गोबाव दोनजाया आरो बेयो नङाबा नैबे कालारा खारनो नागिरो आरो बिनि कालारा साबोनजोंसो सुनो थिनदों सोमनाया सोमनो हागोन आरो एसेल' स्राबखौ एसेल' होनांगौ आरो बुरजा होनाङा ओमफ्राय दै सुनानै माबानानै सोमनानै दोननानै दै गुसुजों आरामनो माबानानै सान्दुङाव लामनानै दोननांगौ होनदों आरो साबोनखौ एसे साइड साइडआवल' होनानै बे साबोनफोरखौ नैबे कालाराव फुनलाबायनो नाङा होनदों आरो बेयाव आरो बे माने आथासो नालाय बेयो बिदि बुंदों आरो खारनायालाय खारा थेवब्लाबो जेबो जायानो थेवबाबो जेबो सिनबो नङा माबो नङा बे गस्लाया गस्लाखा आरो गस्लाखौ बले आं बिराद फसायबाय नोंथांमोनाबो बिराद फसायगोन अर्डार खालामनानै नाय खेबसे गाननो गोसोबा बिदि गाव गावनि फट'खौल' लागायनानै गाननो गोसोबा दस्राफोरनि फट'खौ मानो गाननो ना गाव गावनि फट'खौनो गाननाया साबसिन बेनिखायनो आं दानिया मालायफोरनि फट' गोनां माबा गोनांफोरखौ गानला र' बिदिसो अर्डार होयै गाननोसै ने बिमा लाजिनांगौनि गोनांथि गैया गाव गावनि फट'खौ गाननाया साबसिन नङा होमबा मानसिफोरनि फट'फोरखौलाय मानोथो होनानै गाननो गाव गावनि फट'आनो बेस्ट आंथ' बिराद मोजां मोनबाय जोंना ओमफ्राय माबे हिन्जावा लाजियोसोनो नै बिदि गस्ला गाननो थ' लोगोफोर नोंथांमोनाबो बेबायदि गाननो गोसो दंब्ला कन्टेक्ट खालामबानो जाबाय बिराद मोजां प्रडाक्टआ आरामनो गाननोहाय क्लियार फट'खौ मोजां मोनदों आं जेरै मबाइलाव दंमोन बेबायदिनो क्लियारिटि नुदों आरो बेस्ट ओमफ्राय नै जोंना इउटुबनि नै सुजाता फट' ब्लग नैबावनो थ' लोगोफोर नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामना होबानो जाबाय गोबां मानसिफ्रा बेबायदि गाननो गोसो दं खोमा शेयार खालामना होबानो जाबाय भिडिअफोरखौ आरो नोंथांमोनाबो गाननो गोसो दंब्ला अर्डार खालामबानो जाबाय आरो रोङाबा आंखौल' कन्टेक्ट खालामदो आं दङ आं फोरोंहरगोन नोंथांमोन गासैनोबो थ' दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोबथ'नोसै लोगोफोर गोदानै फैनायबा साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ कमेन्ट लाइक खालामनांनो दाबाव आरो बाय बाय